অতি আৰু ভকনা কৰা হওক, এটি ভকনা কৰা হওক। আমি এইজন শিল্পীক ভৱিষ্যতে দক্ষিণ কন্যাকুমাৰী আঞ্চলিক বিহু ভৱনলৈ নামাতো। আমি মানুহ হয়, আমি মানুহ, আমি শান্তিভাৱে থাকিব লাগিব। সেইখিনি হ'লেহে আমি এজন মানুহ। हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो बुथायनाय महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ। ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर। ओमफ्राय दिनै माने जोंहा बिस्थिबार गोथार सानावहाय न' गोदानखौ लानो सानदों आरो लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। ओमफ्राय दिनै माने न'आवनो फुजा सुजा स्र' होस्रांनानै थांनोसै लोगोफोर, बोराइ बाथौनाव एसे बोर बिलांनोसै आरो लोगोफोर। ओमफ्राय दा नायलांबाय थाबानो जाबाय। दे दे, लासै लासै, अखा सिबोजोब्बाय स लागाव। जेने तेने सोबा हाबबानो जागोन दे। गद्रेसा थांना है बाबा, थांना। फालिया इनो इयाव। फालिया दा हास'बा सोनांगौ। फालिगोनाङालै, मानखौ लाबाय आङो सोरबा। फुजा सुजा होना फैखांबाय लोगोफोर न'आव। बेनिफ्राय नै दा न' गोदानावबो फुजा सुजा होबाय लोगोफोर। ओमफ्राय फिथा सिथा हास'नानै जगाल पार्टि जागासिनो आरो दा। दे हास'फैदो। खुलुम मास। हास'ग्राया नै बिथाङानो। अम शिवाय शान्ति, अम शिवाय, अम शिवाय। लोगोफोर, जोंहा माने न' अपेनिं खालामग्रानो फालि गांसे मान बावनोसै आरो। राम राम। राम राम, मोजाङै मोजां दे, जाबाय। बे हाबनाय जाबाय दै सर। हाबफैदो गासिबो ओरै खनसे। बिश्वकर्मा। अ। हिनजावफोरनि जेथब दङ। फुजा सुजा होनाया जाखांनानै नै साथा लोंबाय लोगोफोर, लाल सासो आरो गाइखेर गैया। बेनिफ्राय मा होनो बारा गोदै गैलाया, ओरैनो जाब्बा जुब्बायनो खालामबाय होनलायबाय आरो। जि रोगा रोगा मेंनायनि माने बोराया आइसक्रिम लाखिलायना होबाय आरो लोगोफोर नै। ओमफ्राय जियाबो नै बिराद माने जाबगासिनो आरो खावसे जाबगासिनो, ओमफ्राय नै खावसे आलाय सिलाय जाजोबना दं। ओमफ्राय जानोसै लोगोफोर, गुसु गुसुनो, जि गरम जादों बोथोराबो बै साननैसोआ। मार गुसु स। कपि कालार। लोगोफोर, आं माने दिनै माने मैयानिफ्रायनो आं रावनिबो भिडिअ नायनो सोलाबाखै आरो जोंहाबो माने जुदा जानानै बे न'खराव खारबोबाय नालाय लोगोफोर, ओंखायनो माने खामानिफोराबो एसे हेभि जायो नालाय। ओमफ्राय जास्ट माने दासो आङो भिडिअ मोनसे नायदोंमोन आरो इलिसा आगैनि, देंखोनि रानि इलिसा आगै, दा सान्दै जाखांफुबाय थानाय सुपार हिट देंखोनि रानि। लोगोफोर, बेनिफ्राय बेनो जाबाय बिराद अपमान आरो बिराद दुखुनांथाव बाथ्रा, जोंनि बे बर' हारिखौ लासिं सिं खालामनानै गुबुन हारिया, गुबुन हारिखौ जोंनि बर'फोराबो दा लेंहर आरो बिसोरो जोंनि बर' हारिखौ लेंहरनानै इफोरबायसा अपमान खालामनाङामोन। आं बिराद गाज्रि मोनदों बे बाथ्राखौ, बिराद दुखु मोनदों आरो रागाबो जोंदों आङो बिसोरखौ, माने गुबुन हारिखौ। बिदिनोहाय लोगोफोर, जोङो गोदो सिख्लायावहाय, गोदोथ' सिख्लानि बाथ्रायाथ' बेलेग बाथ्रा नङा होमबा? गोदो जों सिख्लायावहाय माने थास' आथिं खानो थांबाथाय हारसाफोरनियाव माने थास' आथिं खाबाय खानायखौ नुनानैनो दै लोंजानो गिनानैनो गिलासफोरखौ माने दोनखुमालायोमोन। बिराद गाज्रिखा बिसोरनि गियाना। ओमफ्राय जियानो जादोला, आगै इलिसाखौ इफोरबायसा लेंहरनानै खालामनाङामोन आरो बिराद माने गोसोआव दुखु मोनदों नुनानै भिडिअखौ। स' नोंथांमोना भिडिअखौ आंबो एसे क्लिक होनानै होदों, नायलांबानो जाबाय। দিয়ক, ক'বলৈ দিয়ক। জন্তুৱেহে হাল্লা কৰে বেছিকে, আমিতো মানুহ হয়, আমি মানুহ হয়, আমি মানুহ, আমি শান্তিভাৱে থাকিব লাগিব। সেইখিনি হ'লেহে আমি এজন মানুহ। আমি সকলোৱে মানুহ, সকলো মানুহ। আমি এজন মানুহ হ'বলৈ হ'লে ভাল ব্যৱহাৰ হ'ব লাগিব, সেইখিনিয়ে। মই একো আপোনালোকক বেয়া ব্যৱহাৰ কৰা নাই, এইটো সত্য কথা, সত্য কথা। মই বেয়া ব্যৱহাৰ কেলে কৰিম? আপোনালোকক ভাল পাওঁ, ভাল পাওঁ, মই আপোনালোকক ভাল পাওঁ। তো সেইটো কাৰণে আহিছো মই ইয়ালে, সেইটো কাৰণে আহিছো। মই কাকো বেয়া ব্যৱহাৰ কৰা নাই ইয়াতে। এইফালে। পৰা আহিছে? এইখিনিৰ পৰা আহিছে, এইখিনিৰ পৰা। এজন মানুহৰ পৰা এইখিনিয়ে। সেইখিনিয়ে মোৰ সেইখিনিয়ে ক'ব লগা। মই কাকো একো বেয়া ব্যৱহাৰ কৰিবলৈ অহা নাই। আপোনালোকৰ লগত ফূৰ্তি কৰি পিছত গান গাবলৈ আহিছো। ময়ো আপোনালোকৰ নিচিনা এজনী ছোৱালী, একো ডাঙৰ কথা নহয় এইটো। আমাৰ নিজৰ ব্যৱহাৰ, নিজৰ পৰিচয়, আমাৰ সকলোৱে ভাল। আমি মানুহ হৈ থাকিব লাগিব। Thank you, thank you. কালকে 70,000 আমি খাম। 70,000। যে হৈ যোৱা যিটো ঘটনা, আমি শিল্পীগৰাকীক ক'লো, সেই কথা ক'লে যে আপোনালোকক আমি এটা কথা জনাব খুজিছোঁ যে যিহেতু আমাৰ দক্ষিণ গাঁৱৰ আঞ্চলিক ৰঙালী বিহুখন এইবাৰ 42 হৈ গৈছে, গতিকে আৰু 8-7 বছৰ পিছতে সোণালী জয়ন্তী হ'ব। গতিকে আমি শিল্পী ইজন আহিব আৰু আহিব, আমাৰ অনুষ্ঠানটো চলি থাকিব। সেইকাৰণে মই আপোনালোকক বিনম্ৰভাৱে অনুৰোধ জনাইছোঁ, কমিটিৰ তৰফৰ পৰা। এক মিনিট, এক মিনিট, এক মিনিট, এক মিনিট ৰ'ব, তেতিয়া কমিটি যে আমি সমিতিয়ে যিহেতু মাতিছোঁ যে সমিতিৰ তৰফৰ পৰা আমি আপোনালোকক ৰাইজৰ ওচৰত ক্ষমা খুজিছোঁ, হ'বনে? সমিতিৰ পৰাই আমি ইমান যে বৃহত্তৰ সমিতি বিহু সন্মিলনী ৰাইজৰ ওচৰত, যিহেতু আমাৰ অনুষ্ঠান আগন্তুক দিনত চলাব লাগিব, গতিকে আপোনালোকৰ ওচৰত আমি ক্ষমা খুজিছোঁ, হ'বনে? গতিকে আৰু আপোনালোকক ঘোষণা কৰা হ'ল, ঘোষণা কৰা হ'ল, এক মিনিট, ঘোষণা কৰা হ'ল, আমি এইজন শিল্পীক ভৱিষ্যতে দক্ষিণ কন্যাকুমাৰী আঞ্চলিক বিহু ভৱনলৈ নামাতো।